नङै स्कुलफोर दङ जेसेबां सरकारि नङि कलेजफोर दङ बेफोर कलेजफोरखौ प्रमद बर'आ लिरनानै लाबोबाय सरकारि खालामजोबसिगोन हाजार हाजार रायजोआ दिनै रंजाखांबाय प्रमद बर'नि दैदेननाय बे बिटिआर सरकार बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि स्कुल आरो कलेजा सरकारि जासिगोन गासैबो मास्टारफोरा प्रमद बर'नि उन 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 हाजार हाजार इयुथफोरा दिनै उन संबाय सासेबो मास्टर सासेबो टिचारा हाग्रामा महलैजों थायाखैसै थौ प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारजों बिटिआरनि इलेक्शनाव प्रमद बर'नि उन उन जों बयबो थांनांगोन कारन जोंनि स्कुल आरो कलेजखौ प्रमद बर'आ सरकारि खालामनो थांगासिनो नङा होमबा सरकारि खालामनो थांगासिनो बयबो गोजोनखागोन सेंग्रा सिख्ला गासैबो प्रमद बर'नि उन संबाय नाथाय 4 बोसोरनि उनाव जोंनियाव बिराद गिदिर मोनसे लेखा फैबाय प्रमदा लिरदोंमोन स्कुल आरो कलेजा सरकारि जागोन 10टा कलेजखौ सरकारि खालामनाय जासिगोन फुटका गावबाय रंजाबाय मास्टरफोरखौ लिंहरबाय नाथाय दिनै 4 बोसोरनि उनाव आसाम सरकारा मोनसे लाइजाम हरबाय बिटिसि रायजोनि थाखाय बेसेबां थगायबावनो मोनसे लाइजाम हरबाय बे लाइजामा जुननि थांनाय बोसोरनि जुननि 30 तारिख 4 बोसोर बारलांबाय 4 बोसोरनि उनाव आसाम सरकार लिरनानै हरबाय प्रमद बर' नोंथांमोननि 10टा कलेजखौ जोङो सरकारि खालामनो हानाय नंला मिथिबाय जोब्बाय बे सोरबा बिक्रमा बुंनाय हाग्रामाया बुंनाय खोथा नङा मिथिबायना एकर्डआव थानाय दफाखौनो लिरथेनानै दोनबाय जेन कुनु दिन आरो सरकारि खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआव जुद्ध नांनो थाखाय थांनो हायैनि लामाखौ दिनै फोथेबाय जों नोंथांमोननि 10टा कलेजखौ जों सरकारि खालामनो हालिया खालामोबा नोंसोर खालामनानै लादो नोंसोर बेथन होनानै लादो नोंसोरनि बिटिसिआवनो बाजेट हमदो खौराङा फंसे लाइजामजोंनो फोजोबजोब्बाय बेथ' मिनिनायनि खोथा नङा औ जोब्बाय दिनै बेसेबां नाजाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा जों कलेजखौ सरकारि खालामगोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाया बेसेबां सैथोमोन आं बेखौ बुंनो हाया